हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय थाबाय। आसामनि थाखायनो जोबोरै दुखुनांथावना बाथ्रा। 2021 मायथाइयाव आसाम सरकारजों फोसावजानाय रायजो सरकारनि मोनथाम देरसिन आसाम सिभिलियन एवार्ड थामहिनबा सुबुंथिनि बान्थानि गेजेराव आसाम गौरब बान्थाखौ बिथां मुस्रिमा कल्पना बर' खुमब्रारिया मोननो हादोंमोन। बिथांनि फिसायनि मुङा जाहैबाय महन्त खुमब्रारि आरो गामिया बालिसिहा लाइजामख'आ फालुकमारि रौता उदालगुरि। रौता टाउननिफ्राय सानजा आरो खोला 2 किल'मिटार गोजानाव बिथाङा सासे अंगनबादिनि वर्कार महरै साख्रि मावदोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो उन्दै खुदियाफोरनो रोखा आदार एबा निउट्रिसनफोरखौ गोनांथि बायदि जाहोनो हादोंमोन। समाजनि फारसे सांग्रांथि लाबोनो हादोंमोन। साफ्रोम सुबुंजोंनो बिथाङा मोजां सोमोन्दो लाखिनो हायोमोन। बेबायदियैनो बिथाङा रायजो सरकारनि गिबि बोसोरावनो हेमन्त सरकारनि फोसावनाय बे बान्थाखौ 19 सा गेदेमा बिथांमोननि गेजेराव सासे महरै थांनाय 24 जानुवारि 2022 खालारखालि मोननो हादोंमोन आरो बे बोसोरावनो भारतनि मुंदांखा फालांगिरि आरो दानहोगिरि मानिजाथाव फुजिजाथाव रतन टाटा बिथांनोबो रायजो सरकारनि बयनिख्रुइ देरसिन आसाम वैभव बान्थाखौ होनाय जादोंमोन। न'खर सोलिनो थाखाय फिसाया रौता टाउनाव गेलामालनि गला होयो। आबाद मावनो थाखाय गायग्रा हा दङ। इयुन नेरसोन महरै थालांबाय फिसाज्ला सानै मनदीप आरो गौतम। सानैबो दा फरायगासिनो दङ। फिसाज्ला देरसिना कलेजाव फरायो। बेखायनो माब्लाबा बिफाया गलाखौ खुलिनो हास्लाबैयाव देरसिन फिसाज्लाया सामलायो। गोबाव समनिफ्रायनो बिथाङा बेरामजों जुजिनानै दंमोन। रायजो सरकारनि बान्थाखौ मोनैनि सिगांनिफ्रायनो बिथाङा बेरामाव गोग्लैनानै दंमोन। उनाव बेबादिनो केन्सार बायदि गिथाव बेरामाव गोग्लैलाङो। नेपाल मुम्बाइ बायदि जायगाफ्राव फाहामथाय होब्लाबो जेबो गानायनि महर लायाखैसै। गोबां रां रुफा खहा जालांबाय। बेबादिनो दिनै फुंबिलि 4 रिंगासोआव गावनि आंगोनि फिसाय आरो फिसाज्ला सानैखौ नागारनानै बे बुहुमनिफ्राय बिदाय लालांबाय। बिथांनि बे अबथिरा नागारनानै थांनाया गासै आसामनि थाखायनो जोबोरै खहा जानानै थालांबाय। मानोना बिथांमोन बायदि सुबुं सम्पदखौ खोमानानै लानाया हारिनि थाखाय रायजोनि थाखाय जोबोरैनो गिदिर खहा जानानै थाबाय।